खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। गिबियावनो हेपि दिवाली बयनिसिमबो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांगोन। आंनि दिनैनि भिडिअआ आङो सुजिनि हालवा संनो नागिरदों नालाय बेखौहायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। ओरैनो न'नि दिवालीनि थाखाय माबायदि डेक'रेसन खालामदों बेखौबो नोंथांमोननो देखायबाय। लोगोसेनो आंनि दिनैनि सुजिनि हालवा संनायनि रेसिपिखौ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। फैदो बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। फार्स्टआव सुजिनि हालवा संनो थाखाय जोङो लाबाय सुजि, ओमफ्राय सिनि, ओमफ्राय बेयो जाबाय बाटार, ओमफ्राय बियो काजु बादाम माने ड्राइ फ्रुट आरो काजु बादाम किसमिस बिदि लगायनाय। सारायखौ जानबाय। सुजिनि हालवा संनोबा गेसखौ जेब्लायबो मिडियाम फ्लेमाव दोननांगौ आरो हाइआव दोननो नाङा, नङाबा माने थाब खामनो नागिरो आरो। आङो बाटारखौ एसे हरग्रोबाय। बेयाव जोङो फार्स्टआव ड्राइ फ्रुटखौ एसे एवग्रोनानै लासिगोन आरो। दसेल' एवनांगौ आरो ओरैनो मोदोमनायनि थाखाय। आं बांद्राय एवबा माने बियो खामनाय मोनजायो आरो। आं एवनाया एसे खामद्रायदों दे, माने आं हारसिंनो भिडिअखौ केमेराखौ हमनानै हारसिंनो संबाय थादोंमोन नालाय, ओमफ्राय दिगदार जादोंमोन आरो प्रब्लेम जादोंमोन। ओंखायनो आङो थाब खालामनांगौ आरो उनावहाय। ओमफ्राय केमेराखौ आङो स्टेन्डआव दोननानै संबाय आरो। नायलांबाय थादों नोंथांमोना। नेक्स्टआव आङो सुजिखौ एवनो थाखाय बाटारखौ हरबावबाय। एसे बुरजायैनो होनांगौ बाटारखौबो। दा बाटारखौ हरनानै आङो बेवहाय सुजिखौ होसननानै एवबाय थानोसै आरो। सुजिखौ होसनबाय। दानिया गेसखौ ल' फ्लेमाव होनानै आङो एवगासिनो आरो। एरबाय थानांगौ दे, नङाबा खामो, मोजाङै मोननो नागिरा आरो समान मोननो नागिरा। बेखौ एरबायानो थानांगौ आरो जेब्लासिम मोनखाङा अब्लासिम बेखौ एरबायानो थानांगौ। उनावहायबो दै होखांनानैबाबो बेखौ एरबायानो थानांगौ आरो। एरबाय थानांगौ, थाथ'नो नाङा। माने सायाव माने दै बायदि थालायनाय आरो दसे एवग्रोनांगौ। पास 6 मिनिटसो एवखांनानै माने एवनानै आङो सिनिखौ होबाय। नोंसोरो माबायदि जानो मोजां मोनो बेबायदि होनांगौ आरो। सिनिखौ सोरबा एखे गोदैथार जानोबा बुरजायै होनो हायो आरो, ओमफ्राय सोरबा एसे खम जानोबा एसे खम होनो हायो। ओरैनोथ' बियो गोदै नङाबानो जाखाया नालाय, बे हालवाया गोदैजोंसो जाखायो नालाय, सिनिजोंसो। हालवा माने गोदैखासो नालाय, जेरेखम खिरफोरखौ बानायो बेबायदि आरो बेवबो।
खावसे मोनखाबायानो आरो ओमफ्राय बे खावसेया बे दैजोंनो आराम मोनसिगोन आरो बेखौ मोजाङै सुजिखौ लोमनाय बायदि होनांगौ नङाबा बियो माने दसेनो रानखाङो आरो दसेनो रानखांनानै ओमफ्राय सिङाव मोजां मोननो नागिरा ओंखायनो मोजां सुजिखौ लोमजोबनाय बायदि दैखौ होनांगौ आरो गेसखौ ल' फ्लेमावनो दोननानै ओमफ्राय एरनानै होबाय थानांगौ आरो एरबाय थानांगौ थाथ'नो नाङा आरो एरबाय थाबासो माने बियो मोजाङै गिदिं गासिबो मोजां मोनगोन आरो फाइनालि जोंना नै सुजिनि हालवाया मोनबायानो आरो मोजां मोनजोब्बाय गासिबो एरबाय थाबाय नालाय एरबाय थायाबा खिन्थु जानाय नङा दे हालवाया एरबाय थानांगोन Thank you so much बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय once again Happy Diwali everyone bye bye Yeah,